बे समाव बिटार खौरां फुंबिलिनि मोननैसो गोनां रादाब लानानै फैदों। मोनसे दुखुनांथाव खौरां, आसामाव मैया सासेआ कभिड-19 जों थैबावदों। तेजपुर मेडिकेल कलेजाव बिथांखौ फाहामथायनि राहा लाबाय थानाय जादोंमोन। बिथांनि मुङा कमल कृष्ण। आसामाव मैया सानसेयावनो सा 235 सुबुंनि देहायाव गोदानै कभिड-19 पजिटिभ केस मोनबावदों। लोगोसे गोजोनथाव रादाब दि मैया सा 152 सुबुंखौ फोसाबनो हादों होनना आसामनि सावस्रि देहा बिफाननि मन्थ्रिया मिथिहोयो। आसामाव दासिम गासै कनफार्म केसआ सा 3285 जाबाय। बेनि मादाव सा 2027 एक्टिभ केस, सा 1249 सुबुंखौ फोसाबनो हाबाय, सा 6 थैबाय आरो सा 3 माइग्रेटेड जाबाय एबा बिसोरखौ गुबुनाव दैथायहरनाय जाबाय। मोनसे दुखुनांथाव खौरां, तिनिसुकिया बाक्सानि अर खामनायखौ खोमोरग्रा सानै सुबुंनि गोथै सह मोनदों। बिसोर सानै सुबुंनि मुङा जादों दुर्लभ गगৈ, बिथाङा 30 बोसोर बैसोनि आरो सासेया जादों टिकेश्वर गहाय, बिथाङा 52 बोसोर बैसोनि। बिसोर सानैबो डिउटियाव दंमोन, जायनि थाखाय खामबाय थानाय अरखौ खोमोरनो थाखाय नाजानायाव गावसोरनि जिउखौ खोमानो गोनां जादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला एक्सपार्टफोरा बुंदों दि बे खामबाय थानाय अरखौ खोमोरनो आरो 4 हप्तासो नांबावगोन होननानै। इन्डिया आरो चाइनानि गेजेराव लादाखनि LACखौ लानानै सोमजिनाय दाङाबाजिनि सायाव मैया फिन खेबसेबाव मोन्नैबो हादोरनि गेजेराव सावरायलायनाय जाबावदों। गुवाहाटीनि प्रागज्यतिष कलेजाव देग्लाय 2020 मायथाइनिफ्राय बर' आयदायावबो मेजर लानो हानाय जासिगोन होनना खौरां मोन्दों। फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब दि दिनैनिफ्राय दूरदर्शन TV चेनेलाव हायार सेकेन्डारिनि भिडिअ क्लास जागोन होनना खौरांनि गेजेरजों मिथिना मोन्दों। क्लासनि सम बेलासिनि 12:30 1:30 रिंगासिम। बाराय समबार, मंगलबार, बिस्थिबार आरो शुक्रबार हप्तासेयाव बे सानब्रैयाव बे भिडिअ क्लासखौ होनाय जागोन होनना खौरांनि गेजेरजों मिथिना मोन्दों। सानसेयावनो मैया भारत नाङै सा 11,150 सुबुंनि देहायाव गोदानै कभिड-19 पजिटिभ मोनदों आरो बे कभिड-19 जोंनो मैया भारत नाङै 357 सुबुङा थैदों। दुलाराय भारत नाङै दासिम गासै कनफार्म केसआ सा 2,87,155 जाबाय। बेनि मादाव सा 1,38,054 एक्टिभ केस, सा 1,40,979 खौ फोसाबनो हाबाय आरो सा 8,107 सुबुङा थैबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै।